आङो नागालेण्ड कर्ट थांगासिनो दङ लोगोफोर। दिनै बे कर्टआव थांनायावनो ओरैबायदि फैसा सर्टनि दारै आङो ट्रेनजों फैदों। दा ट्रेनजों फैनाय हिसाबै मेगना बुंफबजोब्बाय एलार्जि जानानै आङो ट्रेन गाखोनो हानो नागिरा, नाथाय उपाय गैया मा खालामबावनो, थाङाबाबो जाया। दा बेखायनो आङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ बेयावनो रागा जोङो। मानो रागा जोङो होनना बुङोबा बिथाङा दिनैसिम जोंनि केसखौ फोजोबनानै होआखै। दिनै एकर्ट जागुलायबाय, एकर्ट जानानै 5 बोसोर बारलांबाय, गावसिनि सरकाराबो बायबावनोसै। दा अबे समाव मावगोन। दा ओरैबायदि बिथांखौ रागा जोंनो ना मिनिनो जायो। अनेक बायदि रोखोम रावफोरजों एकदमबारे सोंखारिनो लुबैयो आंखौ, ओरैबायदि सोंखारिनो लुबैयो आङो। एकदम अयनाय आरो बिनि जेनाखि खामानि मावनाय बियो माने एकदम गावल' लंपट जाबाय थानानै गुबुना हाथा हामा माने कर्ट केसावहाय जेन'बा मालायनाव रिन दाहार लायै मारिबाय था, नोंसोर जेखि जाया जालां होननायफोरबायदि। दा बेयावनो आं रागा जोङो, बेखौ बिराद रागा जोङो आङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ। ओरैबायदि दिनै एलार्जिजों सेस मानखौजोबो, नै मेगना बिराद मेगना मानखौजोबो, दा थानो हायिफोरबायदि जायो। दा नोङो उफाय गैया, होमबाबो थाखा फैसा गैया, दिनै बासजों थांनो हानाय केपासिटि गैया। दा बे हिसाबै आङो ट्रेनजोंनो गाखोबाय। ट्रेनजों गाखोनानै आरो जारला आरो बिराद खस्थ'जोंबाबो सोलिलांनांसिगोन, माथो खालामबावनो। जायनि फलाव दिनै एकर्ट जानानै बेसेबांबा गोबाव जादोंबाबो बिथांमोनहा केसनि सायाव मोनसेबो जेबो माने साननाय गैया, बा मोनसे सहाय, मोनसे अननाय माबा मोनसे बा फोजोबना होनाय बिसिनाव गैया। दा बिथांमोना ओरैनो माने थगाय जालांगासिनो दङ। बेखायनो बिथांमोनखौ जोङो अनेक रावजों सोंखारियो, थगायसुला हेन टेन बायदिसिना होननानैबाबो जों बिथांमोनखौ बुंनो हायो आरो। माने बिथाङा जाहैबाय अन्थाइ बिखा, माने गोसोनि मानसि, मालाबाबो रावखौबो अननाय गैया। दिनै NDBS नांनानै दिनै गोदाव सोराव जानांदों। दिनै एकर्ट जानांगोन, आंहाबो दिनै NDBS एकर्ट खालामनांगौ दङमोन। एकर्ट खालामनायजों लोगोसे दिनै NDBS सासन खालामनांगौनि खोथा दंमोन। दा बेखायनो आं जोबथारनायाव बिथांखौ बुंहरगोन आरो, मानो होनबा बिथाङा दानि जेनाखि चिफ बिबानखौ रिजेन होआगौ माने मालाबाबो गुबुन पलिटिकेल पार्टिया ज' जाया। बिथाङा रिजेन होनानै नोंसोरनो सालायदो होननानै बुङोब्लासो माने बे ज' बा खौसेनि बाथ्राया फैगोन। जायखौ दिनै जेन'बा मानव गेदेर दिपेन बर' सार बिथाङाबो खावलायगासिनो दङ। दा बेखायनो आङो दिनैनि दिनावहाय दुखु दाहानि गेजेरजों आं बिथांखौबो खावलायहरगोन। मानो होनबा बिथाङा दिनै बेखौ जेन'बा दानि जेनाखि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारआ रिजेन होनानै नोंसोरनो सालायदो होननानै बुङा, बेखौ आङो स्रोद सोंखुमा जानो लुगैदों। सोंखुमानानै मिडियानि गेजेरजों बिथांखौ आं फोरमायजानो लुगैदों आरो। नङाबा मालाबाबो जोंनि बे हारि बा जाथिया मालाबाबो खौसे जानाय नङा। दा समावनो जुदि प्रमद बर'आ गाव बुजिनानै खौसेथि बा उन्नति बा मोनसे एकर्ट जानायखौ साननो रोंदोंबा, दा समावनो गाव बिथाङा चिफ बिबाननिफ्राय रिजेन होनानै आवगायनाया मोजां होननानै आं सानो। जोङो मानो बिथांखौ दुखु मोना जानो, दुखुखौथ' मोनखागोन। मानो होनना बुङोबा एकर्ट जानानैबो दिनै रावनिबो केसा जोबाबा, जोङो रिन दाहार लानानै दिनैसिम जेन'बा NDBनि केसखौनो दिनै जों मारिनांबाय थायोब्ला, दासिमबो जोबाबा अबे समाव फोजोबनानै होगोन। दिनै जायगायाव मोनबा आलदामोन, खाथियाव मोनबा आलदामोन, एसे एनै खरसाजों जायोमोन। उनखाहा नागालेण्डसिम मास थांबाय थानांगौआ बे देमालि नङा। दिनै बेनि सायाव जेन'बा जोंनि देहायाबो थिग नङा। मानो होननानै बुंबा आं बेखौनो आसा दंमोन सिगां UPPL थानाय समाव, जेरैबायदि मानसिफ्रा मावै दाङै जादों, आंबो बेबायदिल' मावै दाङै जानो हाथोंसै, आंनि आथिंखौल' फाहामनानै होथोंसै होननानै आं बिराद आसा दंमोन। नाथाय बिथांमोना थगायनायनि अनगा जेबो गैया। ओरै नङा ओरै थगायजोबो, ओरै गोदाव सोराव खालामजोब्बाय, थगायजोब्बाय। दा बे हिसाबै आं ओंखारदों आरो जेब्लायबो आं बिथांमोननि सुथुर जानानै थागोन। मानो होनना बुङोबा आं खुद मिथिबाय बिथांमोना थगायनायनि अनगा जेबो गैया। दिनै खोथाल' होगोन, खुगाजोंल' बुंगोन, दिनै बुंखांनायनि उनाव जेबो गैया। दा दिनै सिन्था खालामदों जेन'बा सोब मानसिखौनो बिराद हाजार मानसिफोरखौ स्किमनि बिल होगोन होननानै नेहोनानै दङ। नाथाय बे एबार BTC फैगोन इलेक्सनावनो बिथांमोना उनफिनजोबगोन आरो बेखौ। मानो बिथाङा होनो हाखाया, बे थगायनायनि अनगा बिथाङा जेबो गैया, मालाबाबो जेबो गैया। दिनै आं ट्रेनाव दङ रायजोफोर, आं थांगासिनो दङ नागालेण्डआव थांगासिनो दङ आङो। देहाया एसे प्रब्लेम जागासिनो, बिरादनो एलार्जि ओरैबायदि जादों। मुलि लाबोफादोंमोन आङो, मुलि जाबाबो एसे बारा जाथ'वाखै।
दा मा खालामबावनो बेखायनो एबार फैगोन बिटिसि इलेक्सनाव प्रमद बर'खौ फेजेनथारनांगोन जेरैखि जाया मानो बिथांखौ फेजेननांगोन।